खबई आनी रामचंद्र गाटनि खुलुमका जतननो सानजरनि जतननो खा काहाम याफारि तिनि तावैसा नंनि बुसकांगो फेसबुक लाइव मा फाइका नरक जतन साइमानो मेया 14 तारिख जून 2025 साल मारिबो आनी रामचंद्रघाट विधानसभा कन्स्टिट्युएन्सिनि बिसिंगो बाइजालबारो काइसा कतरमा रेली मानि अमनि सिकां इलिगेल माइग्रेन्ट इस्यु नतयै रामचंद्रघाट दुइटा रेलिंखा आनी तिफांबाय चिनि पार्टीनि काइसा गुबै नेशनल फ्लैग टी जों आरो रेली खालायका आबोनि परेबो एम सोहेल देबबर्मानि दैदुरमा बायता काइसा रेलिंखा मिया खाय खरकसा मंत्री बिनि दैदुरमा बाय सारा त्रिपुरानि विशेष कइरा खुमुलुं मान्दाय सिमना लेफुंगा कमलपुर खवाइपुगला मुंगिया कामी ताई रामचंद्रघाट नखबे गोबांमा जागानि बर' रंनो आरो कुथुमरिवै मिया काइसा रेली खालायनानि बसिकांबायरनो आबो साख्लायै खालायका अ रेलिवो बुबागारानो फाइनाय हिनै माइकिं खायलायजाखा बुबागारानि फटो कतर कतर थेफाजाखा एवं आंनि निजिनि फटोनो बखनै जागा थेफाजाखा नै आं साइमाखा ककुंखा आंथ' आ उनखौबो थानानै कगिया एवं आं बाय कोनो कोनो बकक सालायजाय गया कोनो बया तफना फटो ताङै बर' आर थेफाका अब तां साइमिया बुबागारा आ प्रोग्राम थानानै बर' अनेक प्रसारिका बुबागारा थांलिया बुबागारा ताङै आ पान्डावा थांलिया अब आ मियानि जे प्रोग्राम तंनाय मंत्री तंनाय एमएलए तंनाय ईएम तंनाय एमडीसी तंनाय र काइसापानो आबनो केबो व्याख्या काइसालिया मेन हिंकाकाय आ मेन जे प्रोग्राम रेली खाइमानि व स्लोगान निमान उंथुन मंच कावै बासन निमान उंथुन एकमात्र टार्गेट रामचंद्रघाट एमएलए रंजित देबबर्मानो एवं प्रत्येकटा जारा आरो मिया बासन दिनाय स्पीच दिनाय बर जतन रंजित देबबर्मानि सम्पर्के काइसार पर काइसा खायै आबंक जाखा खरकसा मंत्री बनो तुकेन रिवै साबो ब एमएलए ब कक सानाय ब ईएम ब कक सानाय अबनो बरनो सासाका खरकसा हाफ मंत्री कक साइतंफुर बिन गानाव बसावै ब बनो ब साजाका अकंनो सादिहनि आमतिबो मांक्लिओ फाइका अनेक बरंनो अनेक किसुनो बर साका अनेक आवाज कतर खालायका आहायपानो जों नुखा जखनते जे तैदु आब मियानि पान्दानो तैदुरनाय बा नायकलै खायनाय जे आरो 10 लाख मत नाहाय रां खरस खालायै मियानि पान्दानो जे स्नामनाय बबासनि फुरु किन्तु लुकुरक टंलिया जखनते आरोनि लोकेल एमएलए रंजित देबबर्मानो हामिया खायै कक सितरा सानान सुरु सेंखा आफुरनो बरगारो आसुमसा कुवागै थांमान हाय कुवागै थांखा मिनिस्टार साप्रो बसो बरक टंथ आबो तिनि मेनि भिडिअ चित्र आन फेसबुक बां आपलोड खायरिका नरक साइमानो जे अ मिनिस्टार बिनि लक्ष्यतामो आरो रामचंद्रघाट कुन आरो इलिगेल माइग्रेन्ट नि आरो जे जमक सुक तंखा बनो रेख्लायना नांगने बा फुनुंना नांगना बनिया मेन कक हिंगाकाय रंजित देबबर्मा बाय मत पाठ्यक तंग मत पाठ्यक का मुसुकनो जे रंजित देबबर्मा आ मिनिस्टार नि कक बायसलिया बिनि आदन को फक्का डायलग बायसलिया एवं बिनि कक बाय सलिया तामनि हिंगाकाय ओ जे मंत्री अब रंजित देबबर्मा नि लीडरसिया बिनि बॉसया रंजित देबबर्मा नि एकमात्र लीडर्स बिनि उनको हिंगाकाय बॉस हिंगाकाय चिनि बुबागारा महाराजा प्रदुत किशोर माणिक्य देबबर्मा गाय आबुनि बागैनो आं सानानै नायो जे मियानि जे उद्देश्य तयै लोकरंनो आरो तुबि फाइका ताताल कक साइ तुबि फाइका नरक जतन साइमा खाना आरो माथा थांमानि परे बक्तितारि मानि परे गोबां मबरक आनो फोन खाइ साका जे ओ जे जोंनो आरो जे तिनि माथा तुबि फाइमानि म आरो एमएलए न कुलने बागै दा जोंनो तुबि फाइ कुलुइ खानारिना बागै दा तुबि फाइ आरो मेन उद्देश्य तामो इलिगेल माइग्रेन्ट से रेख्लायनानि बागै जों आरो gathering hingkakai rally khainani hingkakai tangai MLA Ronjit Deboromno kuljakha
অমঙ্ক অঙ্কা মিয়া সালাই জাখা কেন্দ্র বুঝিখানা মিয়া আরো যে রেলি খালাইনাই আরো যে মাস গ্যাদারিং খালাইনাই বরনি লক্ষ্য উদ্দেশ্য তাম বরনি লক্ষ্য উদ্দেশ্য অঙ্কাকাই অময়া যে ইলিগেল মাইগ্রেন্ট রেখলাইনাইয়া বরনি লক্ষ্য উদ্দেশ্য অঙ্কাকাই রঞ্জিত দেব বর্মা ন বতৈ খাইয়ে কুলনানি রঞ্জিত দেব বর্মা মুং বতৈকে হামিয়া খালাইনানি অবশ্যই অনেক পরিবর্তন হইকা লুকরংনি খানি কগ্ন একমাত্র বুইনো সানানি আবো নংখা বনবত উস্তারি খ্লাই তিख्लाय रहर बसकां साबिस निर्वाचन फाइदं निनि कपाल तामुंगना आबसि वानसुगरा दे बुइनि बागै वानसुगै लाब करे आनि बागै नों चिन्ता खायनानि आं साइमान अबन तयै गाय सुतरां आं सानानि नायो तिब्रा हास्तिनि जत बडरंनो जों जुदि थानसा नाय तंखां गाय अ थानसाओ जों चिनि पार्टीनि तिब्रा मथानि पार्टीनि फ्लेग बाय जों गक जों रुजु सालायमानि पार्सोनेल एटेक खालायमानि मथाकटन अमसुक तिनं सितुन दिनै नानि फेसबुक लाय जतननो हामबाय।